हेलौ लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो बर'नि एनिमे नायनो लुगैयो होननानै बुंदोंना थ' नोंथांमोननि सेराव जों लाबोबाय दिनै सेकेन्ड एपिसोडखौ नुगोन नोंथांमोना बेनिखायनो थाबैनो थांनानै बै चेनेलखौबो नोंथांमोना सापर्ट खालामदो होमबासो भिडिअ लाबोनो गोसो जागोन खिन्थु बिराद खस्थ' बेनिखायनो भिडिअखौ गोलाव लाबोनो हाया आरो बैयाव भिडिअ खालामबा नैबेयाव थाथ'नांगौ गोनां जायो आरोखि थ' गोबाङानो स्ट'रिखौ थाबायनाय एक्सप्रेसन लुगैयो नङा होमबा थ' नैबे जोंनि अमा राजायाव होजोबनो हाया जोङो बेनिखायनो जों मा खालामबाय बै मोनसे चेनेलावबो लाबोबाय बेनिखायनो नोंथांमोना दानो दिनैनो थांनानै नायदो आरोखि ओमफ्राय प्रम'सन नायनोबा चिकिरि मा जाखो दिनै जोंनि कलेज गेटआव लोगो मोननाय सेंग्राया आंनि गोसोखौ खावना लांबाय वाव रियेलि नोंथांमोना नुबाय नङा होमबा बिदिब्ला माखौथो लामा नायबावबाय थागोन थांदो दानो भिडिअखौ नायदो भिडिअनि लिंकखौ गाहायाव डिसक्रिपसनाव होनानै होगोन सरि कमेन्ट बक्सआव ओमफ्राय नायनानै लादो आरो स्क्रिनाव होनायखौ अके बाय बाय